हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबायदि लोगोफोर नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलावनो नायनानै मिथिखाबाय जानांगौ दे लोगोफोर लोगोफोर दिनैहाय आं बर'नि फैनो गोनां मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर नोंथांमोनहा बेनिखायनो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर बे फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि सना लाबोदो लोगोफोर आरो लोगोफोरजों बे फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो सासे मुंदांखा एक्टर राजिब कुमार आरो पूजा मोसाहारि बिथांमोनखौ आरो लोगोफोर बे फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों सुलेखा बसुमतारी बिथाङा लोगोफोर आरोबाव बे बाक्सा जिल्लानि सना लाबो मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन आरो करिय'ग्राफिखौ खालामदों बिथां बिग्राय बसुमतारी लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना हरबानो जाबाय लोगोफोर।